बापरे बाप ओरैबायदि गरम बेफोरबायदि गरमाव आरो हाजिरा खामला मावनो जेबो मावा दाङानो ओरैनो थानो हायाखै हाजिरा खामला मावनो थांबाथ' आं फिथि जाना थागोन खोमालै बापरे बाप थेवब्लाबो साननैसो मावदोंमोनानो आङो नाथाय दा हाला बापरे थैनांगोनलै मालै थिल्लु मा खालामदों दङ र' दालाया दा ओरैबायदि गरम बापरे बाप गरमानो अयथासार माथो औलै गरमानो अयथासारथार ओमफ्राय आं नोंसानाव थांनो नागिरखादोंमोन र' थिल्लु माबा माने जोंहानाव ओरैबायदि हाग्रा रज'दों नोङो फुनोना हाजिरा आं 300 होगोन बापरे बाप एसेबां गरमाव मार गरम माथोलै आङो हानाय नङादांलै दालाया दा गरमानो अयथासारद्राय नोङो गुबुन हाजिरा नागिरहैदो थां आं हानाय नङा आरो आङो बिदि हाजिरा खामला मावबाय थायालै दालाया दा बै साननैसोआ मावदोंमोन नाथाय दा मावथ'ला नों मावोमोन नालाय बै साननैसो मावनाय नुदोंमोन नालाय बेनिखायनो आंबो मावगोनदां होननानै सोंनाय नायबाय दे अब्लालाय मार बुरजाथार हाग्रा रज'दोंलै सानथामसो हाजिरा होगौमोन आं बापरे बाबा दा आं हाया दे हाया हाग्रा फुनाय हाजिरा बा बे गरमाव आं फिटसो जाना थागोन खोमालै दालाया दा माने आगोलनिफ्रायनो हाजिरा खामला मावनाय अयभास गैयाना माने उन्दैथाराव मावदोंमोन देनाय ओरैनो थेवब्लाबो उन्दैथारनि खोथाया बेलेग जेब्लानिफ्राय एसे देरबोदों होमबानियाथ' सानसेबो हाजिरा खामलाखौनो मावफेराखैमोन बै साननैसो हाजिरा खामला मावबाय बापरे बाप ओरैबायदि खस्थ' मोनदों ओरैबायदि खास्ति मोनदों माने आं मावथ'ला आङो गोजां बोथोर फैबासो मावसिगोन दे हायाबालाय आरो माथो नंगौ नों थिगखौनो बुंदों आंबोलाय दा अबाव हाजिरा खामला मावनो हानो सान्दुं गोसायाव गरम माखायाव उन्दैनिफ्रायनो जेबो मावबोआसै नालाय बेनिखायनो माने जों हाया दा दे होमबालाय थिल्लु आङो गुबुन हाजिरा नागिरहैनि र' दे नागिरै थां सानसेयाव 350 बालाय मोजांमोन नाथाय आं हायाना दा इमान गरम थैगोनसो माथो बेखौनो आरो पुर्निमाया बुजि मोना आंखौ हाजिरा खामला मावनो होबाय थायो आंसो मोनथिगौ बेसे खस्थ' मोनो गावगाया आरो हाजिरा खामला मावबाय थायो नालाय आगोलनिफ्रायनो मावबाय थाखायो बेनिखायनो हायो आं आरो इमान आजादि जाबोबाय उन्दैथारनि खोथाया बेलेगमोन देनाय आयै आं फोजोंसारलानाव मालाबाबो थांला फोजोंसारा आंखौ सेया खालामो बिसोरनाव थांबाथाय दाखालिबाबो बियो आंखौ डिस्टार्ब मोनदोंथ' आयै नाथाय आं आयंनि थाखायसो थादोंमोन मानोथ' थांनांगौ नोङो हा एबारनिफ्राय थांनांला नोंखौ जुदि सेया खालामबाय थायोआनो नों मानो थाङो आंथ' नोंखौ बेफोरबायदि सेया खालामो होननानै जेबो मोनथियामोन आंलाय फसायसो सानोमोन नोंखौ फोजोंसार बिमाया आंखौ मालाबाबो खुला खुलि बुंफेराखैदि गावगायनि फिसालाया नोंखौ फसाया होननानै आंलाय फसायसो सानोमोन बेनिखायनो नोंखौ फोजोंसारलानाव थांनो होयोमोन आङो एबारनिफ्राय खिन्थु नोङो लिंबाबो थांनांला दे बे फोजोंसार बिमायालाय माथो मोनदों आयै फोजोंसारा आंखौ फसायाबाबो बिनि बिमाया जोबोद फसायो बिहामजो खालामना लानो बिराद गोसो बियो आंखौ नाथाय दा फोजोंसारानो आंखौ फसायथारा हा नोंलाय मानोथ' थांनांगौ जाखो होमबालाय हा नोङो लाजिया होमबा नोंखौ फसायाखैबालाय नोंलाय मानो थांनांगौ जाखो दे जाय सेंग्राया नोंखौ रिजेक्ट खालामदों बे सेंग्रानि न'आव नों मानो थांनांगौ नोंखौसो सानगोन माथो गावनि थाखाय फाग्लि जादों होननानै लासिं सिंनो मान सनमान थांजोबहोजोब्बाय नोङो देमग्लाय बुलावबो थांनांला दे बिसानाव लिंबाबो बिमाया लिंबाबो बिफाया लिंबाबो थांनो मोनला नोङो खबरदार आं लाजिबाय मिथिबाय थांखालालै आयै आङो थांनाङा माथो बे सेंग्राया नोंखौ सानसिगोनसो हौवा मोननो रोङिखाय आंखौनो नांथाबबाय थादो होननानै आंखाल गैया मिथिबाय जोंहाबो आंखाल गैया बेनोसै मोजांसिन सेंग्रानियावसो हरबावगोन नोंखौ आयै नोंनो बुंनाय आङो नुनायाव जोबोद गाज्रि नामा सोर बुंदों नोंखौ गाज्रि नुयो होननानै बे फोजोंसारा गावगायालाय बेसेथ' साइज उरलालानो बेनोसै साबसिन हौवा मोनसिनगोन नोङो थांनाला रावनिबो न'आव थांनाङा बिसोरलाय मा जायोखाय नों खिन्थानांगौ फोजोंसारा फसाया होननानै आङो मालाबाबो नोंखौ थांनो होआमोन बेथो आयै नों मा बुजि मोननो आं फोजोंसारखौ जोबोद मोजां मोनो दाबो मोजां मोनो नाथाय आं बिसोराव थांला बेखौ मोननो थाखायबो हास्थायला आं रावजोंबो जबरदस्ति आं हाबा जानोनो गोसो गैखाया थेवब्लाबो फोजोंसार बिमानि थाखायसो थांदोंमोन आङो बुंना लाया नङा बुंनाबो लाबाय फोजोंसारखौ मोजां मोनो होननानै नाथाय बेनो बुजि मोनाबा बेयो आरो एक्सखौनो गोसोखांबाय थायोबा एक्सखौनो बावनो हायाखै आङो सगाव थांना फैनि न'आवनो था औ दे आयै आरो खोनासं फोजोंसार बिमाया फन हरबाबो रिसिभ खालामनांला मिथिबाय नाथाय आयै रिसिभ खालामबा मा जायो बिनि बिमायाथ' बेफोरबायदि नङाना गाज्रि मोनगोन आंखौ बिनि बिमाया जोबोद मोजां आंखौ जोबोद मोजां मोनो नाङा थेवब्लाबो
रिसिभ खालामबाबो मालाबा मालाबाल' रिसिभ खालाम सानफ्रोमबो नङा दै जागोन दे आयै सानफ्रोमबोलाय हरखाया थेवब्लाबो सप्तासेयावलाय खेब्रै खेबबासो जाखायो मोनथिगौ आङो हमनांला सप्तासेयाव खेबसेल' हमबानो जाबाय जागोन दे आयै मा जाबावनो आइ मिसु फोजोंसार नोंखौ जोबोद गोसोखांदों आङो नाथाय नोंथ' आंखौ दोनफैनानै बेसेबा स्र'सो मोनबाय खोमा आंथ' नोंसानिफ्राय फैनानै थानोनो सुखुवाखै न'आव बेसेदि बोरैबा मोनगासिनो नोंखौल' गोसोखांबाय दङ आयु गरम मोनसोबाय थास' बिबार खानाया ओरैबायदि सान्दुं दुंदों दिनै थेवब्लाबो मोनसाबबाय दे दायो फाननो लांगोन आं सगआव गजा सगआव लांगोन आङो लाजिनालाय मा लाब न'आव जेबोआनो गैया बानलु संख्रि थाव पियास जेबोआनो गैया बिथिंजाय टिल्लुआबो ओंखाम गोजा जानो हायानो ओंखाम गोजा माने थास'जोंलाय बेसे जानो देनाय बेबो दा साला बेबो आजादियाव थाबोनाय मानसिना बेनिखायनो हाजिरा खामला मावनोनो हाला गरमनि थाखायनो आङो मायबा मोनसे खालामथारनांसिगोन नङाबा जानाय नंला सानफ्रोमबो मैगं थाइगंखौनो फानग्रा जासिगोन आङो थास' बिबार थास' आइथें आरो मानजिया बिथिंजाय हेलांसि बेफोरखौनो खानानै फानहैनोसै आङो ना मोननाय मोनबा हामगौमोन ना गुरनो थांनोबो जेखाइबो गैया न' खाथियावनो दंग' दङ बेखौ आङो सारगोन होनना नेबाय दङ नाथाय दैयानो रानाखै माथो मानैसो मोनगौमोन खोमा नाखौ सारनानै मोनबाथाय एसे फाननोबो हागौमोन जानोबो हागौमोन नाथाय गैया दंग'आनो रानला माथो दाखालिबावै सारनो नागिरनायावनो अखा हाना होननानै सारनोनो मोनासै जा एसे एनला ना दंमोन बेफोरबो थांजोब्बाय दां दिनै थास' बिबारखौनो बुरजासो मानि खासाबबाय र' जेनथेन 100सो मोनबा हामगौमोन जानाय थाव एसे लाबोनो हागौमोन आलु दरनैसो थास' बिबाराबो गैखाला खाजोब्बाय आङो आरो मुथानैसो मोनबाबा हामगौमोन दा बायसेयाव थास'आ थाङो र' थांनाया थास' आइथिंबो दङ थास' आइथिंखौबो फाननो लांगोन र' गाबोनफोर दिनै बेखिनियानो जासिगोन 20 मुथासो खाखाबाय आङो मुथासेयावबा बेसेयै फानो आंबो मिन्थियाना 10 थाखासो जाखो ना थाइबासो जाखो आङो थाइबाफोरावनो फाननाय नांगोन बाराद्राय दाम गोसा बुंबाबो बायनायानो नङा आयु थांसेरो गरम मोनसोबाय ओइ बिथराय नोंनो थेबगाङा फन हरनो होदों रायज्लायगोन ना मायो रायज्लायगोमोन थर' जायफ्रि बेसेबा गोबाव जाबाय रायज्लायनो मोनिया बेयावथ' नोङो रायज्लायनो हानाय नङा थौ न'आव जोंहानि न'आव रायज्लायनो हागोन थौ बेसेदि गोबाव जाबाय आङो थेबगांजों रायज्लायनो मोनिया बेसेदि मिस खालामो आं बेखौ बियोबा आंखौ मिस खालामो ना खालामा दा गुबुन गार्लफ्रेन्डसो लालायसिगोन खोमा बियो आंखौ नागारनानै लाया दे लानाय मोनबा नोंखौ फन हरनो होनाय नङामोन ना नागिरनाय नङामोन थौ दा अब्लालाय थांसै रायज्लायनोब्लाय थौ र' नोंसोरखौ बिदिसो नोंसोरो हा आरो जायफ्रि सोर फन हरदों बेनो सोर हौवाया फन हरदों रिसिभ खालामनाङा आरो नोङो मानो खिन्थानांगौ बेनो फन फैनायखौ हा जायफ्रि नाङा रायज्लाया थाङा बियो रायज्लायनो बिथराय न'आव थां फरायथां मोजाङै फरायनांगौ साला दानिफ्रायनो गोसथोनाय हा लाजिया बेसे नोंखौ आं बुजायबावनो एकदम सोबागासिनो सोबानो नोंखौ हाथाय साथाय बाग'होगोन मिथिबाय नोंसोर बायसि बैसोआव ना ओंखाम ओंख्रिसो गेलेयोमोन जोंफोर मिथिबाय दानिफ्रायनो हौवा गोसथोग्रा साला लाजिया जायफ्रि नोंबो दिनैनिफ्राय फन हरबाबो खिन्थानांला मिथिगौ ना खिन्थाबा नोंखौ नै नोंखौबो नागारा आङो दा बिथरायनि गोसथोनायानो बुंबाय नालाय बिथरायजों रायज्लायगौमोन फनखौ बिनो हैनाय होनबाय नालाय बेनिखायनो फैबाय आरो आङो आंहालाय मा गोरोन्थि दङ दे गोरोन्थि दङबाबो गैयाबाबो नों खिन्थानाङा दे जायफ्रि दिनैनिफ्राय फन हरबाबो रिसिभखौनो खालामनाङा आरो हरबाबो बे बिथरायनो खिन्थानाङा मालाबाबो बिथराय थांसैलै आंहासो दाय जाबाय जायफ्रि रथ' बालिन्जाव नोंलाय जायफ्रिखौलाय मानो बेफोरबायदि बुंनांगौ दे मानो रायनांगौ मायबाफोर रायनो दंबा बुंनो दंबा आंखौ बुंना बेखौलाय मानो बुंनांगौ दा हामा मोनबायना बियो मोनथों गाज्रि मोनथों बियो जेबो नङा मोजांसो बेजों लोगोखौनो जानांला नोङो मिथिबाय दानिफ्रायनो हौवानि थान्दा साला एक नाम्बारनिसो बिबो सासे हौवाफोरजों रायज्लायो दानिफ्रायनो हौवाफोरजों नोंबो खम नङा साला देनाय नों बोरै रायज्लायनो थाङो रायज्लायनाय बिगुर सिगुर बेदलाबो होजोबगोन मिथिबाय आंनि सिगाङाव बेफोरबायदि फालथुमि नङा गथ' मिथिबाय फरायनो होदों मोजाङै फरायनांगौ दानिफ्रायनो बेफोरबायदि गोसथोलाय मोजां मोनलाय नङा गथ' जेबो बैसोआनो जायाखै 13 बोसोर जासिगोन दासो 13 बोसोर जाबावाखैसो मास मोनसे दंबावो हा
दानिफ्रायनो मोजां मोननाय आयु माबायदि जालांखोहाय आजिखालिनि गथ'फोरालाय जोंनि जुगाव बेफोरबायदि नङामोनहाय साफा सानैयाल' गोसोथोयोमोन नाथाय दानि जुगनि गथ'फोरा बापरे बाप सिख्लायानो जानो मोना सेंग्रायानो जानो मोना खालि गोसोथोनाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड खोमा सोमा बुस्थिजोबगोन मिथिबाय थां न'आव थां फराय थां खोब नोङो फिसाजोखौ गियान फोरोंनो फैदों नोंलाय माथो दाखालि बावै एक्सजों रायज्लायनायालाय एक्सजों नोंहालाय माथो हाबा जाखांनायनि उनावबो गथ' गथाय थाखांनायनि उनावबो नों एक्सजोंलाय मानो रायज्लायनांगौ नों मोजां मोनबा एक्सजों रायज्लायगौमोन बिथराय माथोल'सो होदों मिथिबाय नोंखौ दानो नोंबो एसेबां मोजां मोनबा एक्सजों रायज्लायनाय नङामोन मिथिबाय मा जोङो माबा गोसोथोनानै रायज्लायदों नामा सानफ्रोमबो रायज्लायदोंमोन ना मालाबा फनावनो रायज्लायफेरनाय नुबाय नालाय माथो होबाय बेबो आंबो सिगां माथो होआखै दा बियो माथो होबाय नालाय बेनिखायनो आंबो माथो होबाय बेयावलाय मा गोरोन्थि जाखो जानला मानला नङा गथ' बारा जागासिनो नोङो बारा गियान फोरोंनाङा दे नोंबो मोजां नंखाया नै मा बायसि र' मालाबा ओरैबायदि साबुद होगोन आं बेखौ बारा जागासिनो बे बिफायाबो जेबो बुङाना बेनिखायनो लाइ मोनो आङो बुबाबो आंहासो दाय जायो ओरैबायदि बुनो लुबैयो आङो मालाबा समाव माने मा बुंबावनो बेसे रायजाखौ बेसे बुजाखौ साला बे सासे बयफ्रेन्डनि थाखाय थेवब्लाबो नागारनो हायाखै बे थेबगां ना सेबगांखौ दानिफ्रायनो बेफोरबायदिबालाय उनहालागै मा जाहैगोन आंहा बिराद टेनसनसो जायोलै बे गथ'खौ लानानै मालाय किसमिस आयं मोना बेफोरबायदि नङा जिगियानि हौवाफोरनि बागै जेबोखौनो साननो रोंनाय जाथ'वाखै मालाय जोंहानि आरो नै बेसेबा थंगालि बैथालिसो थमसिनो माबा गस्ला बायना होनांगौनोहाय बेखौनो गाख्रबबाय दङ बिफायाबो फैसा होलायलांबाय थौ दिनै थांनि बयबो माने थमसि नों आं थौ थांनि ओंखारै थाङाय दे होमबा आं ओंखारहैनि र' आंनियाथ' दसेनो जागोन थां ओंखारै थां आयै आं दख'नाखौनो गानगोन दे माहाबा दख'ना गाननानै मोजां मोनसै आं आयै दे थां दख'नाखौनो गानै थां मा गानै थां दख'नाखौनो समायसै नोंखौ सिख्ला नुलायो सिख्ला जाबायानो आं आयै क्लास 10 मोनसिगोन थां ओंखारै थां आयै मा नोङो दारा आब'खौबो लांफानो नागिरदों नामा जोंफोरजों औ साथामबो ज'नो थांसै नोंनो गस्ला बायना होनोसै ओमफ्राय फैनायाव चिकेन चावमिन जाबोनोसै साथामबो नाङा आयै दारा आब'खौबो लांफाया बियो थांबाथाय आं थाङा बाल मा जायो दे आब'खौ लांफाबालाय मालाय थांगोन ओंखारहैबायानो मालाय बियो दख'ना गानलायगोननो नाङा आयै दारा आब'आ जुदि थाङोना आं थांखायाबो बाललै मा जेरावबो लांफायोलै बे मानसि सासेखौ आं हारसिं थांगोन नोंजों आयै आं बियो थांबा थाङा होनदों बाल बिब'खौनो मानो लांजानो बायो नोङो ओंखारहैबायानो आब'आ आंनि बिब' नङा बियो बिब' असे नङा नों मिथिनाबो मा बिब' बुंबाय थायो जेनेबा असेसो आरो थमसि नोंना बांद्रायबाय थांगोन साथामबो थांगोन ज'नो मोजांसो मोननांगौ ज' थांनो नागिरदों बिहा माबा गाज्रिसो मोनो माबायदि गथ' नोङो बाल बियो थांबाथाय आं थांखायाबो नोङो आंनो बायना होनो गोसो गैखाया न' बेनिखायनो बेफोरबायदि नाटक दिन्थिबाय दङ बेखौ लांफानो नागिरदों बेखौ लांफायाबा जाया नामा थाङा बेखौ लांबा थाङाबो आङो नोंसोर थांबा जाबाय बाल बिनिबा दाखालिल'सो गस्ला बायना होदों ओमफ्राय आं दिनै बायनो नागिरनायखाय आफाया फैसा होनायखाय आंनो बायना होनो गोसो गैया नोङो बेनिखायनो बेफोरबायदि खालामदों आं थाङादां बारा दिन्थिनाङा गथ' ओंखारै थां आब'आ ओंखारहैबायानो नोंबो ओंखारै थां थाङा आङो आब'आ थांबाथाय थांखायाबो नोंसोर थां मा बायसि गथ' बिलाय एसेबो बुजिनायानो गैया बिब'खौनो मानो एसेबो नायनो हाला ओरैबायदि बुनो लुबैयो आं बे सासे गथ'खौ मालाबा समाव मा अख्राखा बेथो आयै नै आङो ओंखारखांबाय ओमफ्राय नोंलाय माथो दाबो ओंखाराखै आयै माबा आइ नों थाथ'दो दे नों थांनांला जोंफोर थमसिजों आंजोंल' थांसै नों थांनांला मा आयै नों आंखौ ओंखारनो होननानै मानोथ' थांना जानायखौ आंलाय आंबो थांनो लुबैदोंमोन आयै नाङा दे थां नोङो दख'नाखौ गानस्लायदो थां नों थांथ'नांला दे उनाव थांनो हासिगोन दा दिनै नांथ'ला नोङो न'आवनो थाथ' आं ओंखारहैनोसै नाथाय मानो आयै जुदि आङो थाङामोनबा मानोथ' आंखौ ओंखारनो होनायमोन ओरैनो थांदो थां नोङो दख'नाखौ गानस्लाय थां दे होमबालाय जागोन दे थाङा दे आङो फैनायाव नोंनो मेथाइ लाबोफागोन दे जागोन दे आयै आङो ओंखारहैनि र'
दसेनो मा जाब्रबखो आंबो थांनो गोसो दङमोन माबा ओंखारनो होननानै मानो लांफाया जाखो दे आइया बिदिथ' मालाबाबो खालामफेरा दिनै मानो खालामखौ दे आंखौ ओंखारनो होबा होननानै ना थमसियानो आंखौ मायबा बुंदों आंखौ थांजानो बादों खोमा बेनो औ बिदिनो जानांगौ आंजों बियो थांनो बाखायो आं मिथिगौ लांफानोनो बायो बियो जेनेबा आंखौ मानो साया दे बियो आंथ' बिखौ जेबोखौनो बुङा असे बिब' नङाबाबोथ' आं गावखौ जेबोखौनो बुङा सानसेबो रायफेरायानो गावगायासो आंखौ रायो थेवब्लाबो आं जेबो बुङा मानोबा आंखौ एसेबां गाज्रि मोनो मिथिला दे आरो आङो दे नोंनो थांदो दे थमसि आं थांला दे जेबो नङा दे थांबानो जाबाय आं थांला गानस्लायनोसै आङो जेन थेन फानग'नो हाबाय दे आं सानदोंमोन आंनि थास' बिबारा थांजोबनाय नङा होननानै नाथाय थांजोबदों दे 150 मोनदों आङो दिनै थास' बिबार खानानै थाव लाबोबाय बानलु लाबोबाय पियास लाबोबाय आलु लाबोबाय दालि लाबोबाय फुवासे गोसोखौ मोजां मोनलायदों आंहा थांनायखाय दिनै 150 मोनमारदों आङो लांबावगोन र' गाबोन आरो थास' आथिंजों हायलांसे लांगोन आङो हेलांसे बिदिनो जुदि आं सानफ्रोमबो 100 मोनबाय थाबाबो सोलिलांनो हागोन औ जेनथेन मेनथेन सोलिलांनो हागोन बया उन्दुखाबायलै दिनै अबेनिफ्राय फैखोलै नोंलाय गजा सकनिफ्राय फैदों आङो दिल्लु दिनै नोङो बेलेग ओंख्रि मोनजासिगोन दे दिनै नोङो थास' ओंख्रि मोनजाला दे नों मिथिगौ ना आङो दालि लाबोदों आलु लाबोदों पियास बानलु आरो मस्ला एसे लाबोदों ओमफ्राय जानाय थावबो लाबोदों आङो बा एसेबां फैसा अबाव मोनखो नों दिनै हाथाय खालामनो मिलायना लाबोदों आरो एसे बुरजा लाबाखै बेनिखायनो गोबां लाबोनो हादों आङो फैसालाय अबाव मोनबावनो दहाय थास' बिबार खानाया बेखौनो फानहैदोंमोन आङो मा पुर्निमा नोङो थास' बिबार फानहैनायमोन बेबो मा जनानै फानहैनो नामा औ जनानैनो फानदोंथ' र' बा पुर्निमा बा नोङो मान सनमान होजोबगोनलै आंनि नोंखौ सोर थास' बिबार फानहैनो होनाय लासिं सिंनो बा नोङो थास' फानहैमारदोंसो आरो होनबालाय माथो नोंनो बुंदों माथो ओंखाम गोजा जानो हाया थास'जोंल' जानो हाया होननानै आरो बेसे दिनथ' बेफोरबायदि जिर' थाबाय थानो दे ओरैनो थास्लायस्लाय दिनै 150 फैसा मोनबायना हाथाय खालामनो एसेबाबोथ' आं फैसा मोनबायना माथो जायोखाय दाथ' जों आगोलनि बायदि धोनि नंलाना मिसाखौनो धोनि बायदि थाबाय थाब्ला मा जानो न'आव जेबोआनो गैया फमफ्ला थेवब्लाबो थास' बिबार फाननो थांनाङामोना नोङो आरे माइ गायनो खैथा फुनो हाजिरा मावनो थांनाया गुबुन बेलेग खोथा नाथाय बिदि थास' बिबार फानहैलायदों नोङो लासिं सिंनो थै आं बोरैबा मोनजोब्बायलै पुर्निमा आरो नों आंनो मानो खिन्थायालासिनो थांनाय दहाय नों थास' बिबार खानायखौ आङो न'आव जानोसो खानो सानदोंमोन आं एसेबां बिदि थाबाय थानो हायालै टिल्लु आखायाव थाइसेबो फैसा गैया बेफोरबायदिनो जुदि सानफ्रोमबो 100 150 200 गाहाम मोनबाय थायोबा माथो नांबावगौ जों जेनथेन मेनथेन सोलिलांनो हागोन ना नोंबालाय माथो हाजिरा खामला मावनो थाङा आरो मोनाबो मानो मोना नों आंखौ हाजिरा खामला मावनो मोना सानदों नामा रावबो लिङा सानदों दिनैबो दालायादे आंखौ हाजिरा मावनो लिंदोंमोन गावसानो हाग्रा फुनो 350 करि होगौमोननो नाथाय आंसो थाङा होनना बुंदों 3 फुनो होगौमोन मा नोंखौ दालायादे हाजिरा मावनो लिंदोंमोन हाग्रा फुनाय होमबालाय नोंलाय माथो थाङा होनना बुंनाय सानसेयाव 350 करि होगौमोनबा एसेबां गरमाव आंलाय बोरै हाजिरा मावनो थांनांगौ जाखो दे नों एसे बुजिनांगौ ना पुर्निमा आंखौबो थांनो होआ नों गावबो थाङा ओंखाम गोजाबो जानो हाया मा जेथिंबो प्रब्लेम नोङो टिल्लु होमबालाय मा मावना जानो नागिरदोंनो मा मावना जागोन जोङो नों बेखौ सानाखै नामायो आरे गोजां बोथोर फैथों गोजां बोथोर दासान्दि बेफोरबायदिनो खस्थ' मस्थ'यै सोलिनोसै आरो नाफोरखौनो गुरहैनो हाया नाफोरखौनो सारहैनो हाया नामा ना गुरनो जेखाय दङ ना सारनो दैया रानदों नामा आरे नों हाग्रा फुनो मानो थाङा होनना बुंनाय आंनो थांनि र' आंनो फुहैगोन मा नाङा पुर्निमा थाथो दे जेनथेन मेनथेन बेफोरबायदि सोलिलांनोसै दाउ दङ माथो दाउखौ फानगोन आरो दाउआ बे बिमा मासेल'सो दङ फिसा माबा दङ बे दाउखौलाय नोंलाय मानो फाननो आं मानो फाननो होनो दे मालाय देरबा बांसिन फैसा मोनगोन ना फिसाफोरखौ फानबाथाय आं थांनि र' दालाया दालानाव आंनो फुहैगोन नै मैगङा लांना दोन थां न' सिङाव हाग्रा फुनो थांमारगोन आरो नोङो मानो थाङा सानसेयावनो जुदि 350 होनो ओंखारदोंबालाय मानो थाङा नोंबो जुदि थांनो हायाबा आंनो थांसै आरो सोरखौबासो मोनलायलांबाय खोमा आं थांनि र' दानो थांनि माला बुंनायमोन नोंथ' आंनो बुं दहायनो बुंदोंमोन नों मानो बेफोरबायदि टिल्लु न'आवदि जेबो गैया फंफ्ला जाना दङ नों बेफोरखौ मिथिखानाबो मानो बेफोरबायदि गावबो हाजिरा मावनो थाङा आंनोबो खिन्थाया मा जाबावनो बे सासे हिनजावजोंबो माथो खालामबावनो आरो उफाय गैया
आंबो एसेबां सान्दुं गोसायाव आं हायालै हाजिरा खामला मावनो आं फिट जाना थागोन